दङमोन नोंहा आंगो गामि। गुड मर्निं लोगोफोर, आङो बहुद गोबावनि उनाव दिनैसो मोनसे गोदान भिडिअ मोनसे लाबोलायबाय आरोना। मानो होनबा बे भिडिअखौ बानायनायनि जाहोनानो थारमाने बिराद दुखु मोनथावना मोनसे घटना नुदों आङो इउटुबाव फेसबुकाव भाइरेल जाबाय दं आरोना। बेनिखायनो आङो बेनि बिखय एसे बुंनो थाखाय थारमाने दिनै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। जेरै हमना ला जोंनि बर'फ्रा हा हुआनो गैजायै बायदि मोसौ बोरमा बायदि लावथि जानानै मालायफोरजों बुजानानै बिदिनो गावनि जायगायाव जुदि बेफोरबायदि जानांगौबा मारै सोलिबाय थानो जाखोब्रा बर'फ्रालाय मा जाखो मा जामारखो हमनोनो हाला। दुखुनांथाव खोथा नुयोब्ला जों बाहेरायाव खामानि मावनो फैदोंब्लाबो जों इउटुब फेसबुकफ्राव बेफोरबायदि घटना जानायखौ नुयोबा थारमाने बिराद मारैबा मोनो आरो गोसोआव। मानो होनबा दुखु नाङो। जों बर' जानानै जुदि बर' मानसिखौ बेफोरबायदि जाजानाय नुबाथाय थारमाने बिराद हामा नाङो गोसोआव। बिसोरबा मा दाय मावनाय हाग्रा सिंनिफ्राय लाबोनानै बुयै लाना थांदों। आरो गावनि जायगायाव हाग्रायाव हाबनाया बे गाव खाथि खालानि हाग्रायाव हाबनाया हा सिफायनाया बेखौ जोंनि बर'नि जायगानि फरेस्टखौ बर'आनो दखल खालामगोन। बेयाव बेलेग मानसिखौ हाबहोनो थाखाय जुदि माबा सेस्था खालामब्ला बहा जानो। जोंनि बर'नि गावनि जायगानि हाखौ गावनो दखल खालामगोन, बर'फ्रानो दखल खालामगोन ना बेखौ बेलेगफोरनोथ' होआना जों दखल खालामनो, नंगौना नङा? दा रायजोफोरनि साननायफ्रा बर'फोरनि साननायफ्रा बिसोरनि बिखय मा सानबाय दं कमेन्ट खालाम, मोजां कमेन्ट खालाम। मा सानो बिसोरनि थाखाय जायफोरा हा हु गैजाया, हा हु थाग्राफोराबो एसे न'आवनो जिखिनि दं हा बेफोरजोंनो सोलिनानै जानो नाजा। मानो होनबा दाथ' अनेक खामानि मावनानै जानो हायो मानसिफोरा हा हु गैयाबाबो। आरो हाफोरखौ लानानै जोंनि बर'फ्रा मालायनोसो गुबुन हारिफोरनोसो फानलाबायो। हाखौ गोदान नागिरबाय थानोसै, हाखौ गोदान लाबाय थानोसै, हाग्रा सिफाय फरेस्टजों बुजालायनानै ओंखारजालायनानै हाखौ हाग्रा गोदान दानस्रांनानै हा गोदान लाबाय थानोसै। लानानै गावनि खुरना हाजोंथ' थाबोयो, मियादि जाखानाय हाफोरखौ बेलेगनो गुबुन हारिनो फानै फैनोसै। बेफोरबायदि जायो। बेनिखायनो जि दं बेयावनो सोलिनो नाजाबानो जाबाय बर'फ्रा। मानो होनबा जाहाथे गुबुन जेसांनो थारमाने जे गावखौनो दुरबल देखायना लागोन थारमाने बेसेबांनो बांसिन मानसिफोरा थारमाने गुबुन हारिफोरा नारसिननायनि चान्स मोनो। बेनिखायनो गोख्रों गोरा जानानै थानांगौ गावखौ। जौ साराब जुमाय लोंनायफोरखौ एसे खम खालामनांगौ। बोरायफोरा जिहेतु जोंफोरबायदि दा नुयोना मानसिफोरा एसे बैसो जानायफोरा जौ सेरेब लोंनानै गावनि सेहेरा पार्टिफोरखौ थारमाने खामानि मावनो हायि बायदि बोलो गैयि बानायनानै लायो। बेनिखायनो जौ सेरेब लोंनायखौ एसे खम खालामनांगौ आरो। आंनि भिडिअ'आव बेखिनियानोसै। आंहा मा बुंबावनो आरोना। दा आंनि बुंनाया माबायदि मोनदों, गाज्रि मोनो, मोजां मोनो, बे रायजोफोरनि सायावसै। रायजोफोरा मा सानो बेखौ कमेन्ट खालामनानै कमेन्ट खालामहरबानो जाबाय। रायनो गोसो जायोना ना मटिभेसन जेनेबा जिखुनु गाज्रि मोनदोंबा बुंहरबानो जाबाय आरो कमेन्टआव जिखुनु आरोना। बे भिडिअ बेनोसै आरोना। बेखिनियावनो दोनबाय आङो। दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोब्बाय आरोना।